खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 मे 2025 मायथाइ एबा 11 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। जुदि नोंथाङा राजखान्थि एबा समाजारि जिउआव लोब्बा दं, अब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान। बेयो लाबोनाय दैथायहरनाय, गुबुन हादोरारि फालांगि आरो गुबुन हादोराव दावबायनायनि थाखायबो मोनसे मोजां सम। दिनै खाफालनि अनगा नोंथांनि मावनायफोरनि सायाव बांसिन सोनार। जुवा गेलेनाय आरो बेटिंनिफ्राय गोजानाव था। नोंनि जिउ लोगोरिजों गोरोबलायै जाबाय थानायनि नेरसोनफोर थाबाय थायो। बेनिखायनो गावखौ सिरि था आरो बिसोरजों एसे सम हगार। नखरारि बेसादफोराव खरसा जानो हागौ। नोंथाङा बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृषभ राशि। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरजों रायज्लायजानाय सोदोबफोरनि फारसे जोबोद सांग्रां जागोन। नोंनि बिनानावनि अननायआ नोंखौ थुलुंगा होगोन। नोंथाङा साख्रिनि गोदान खाबुफोर मोननो हागौ। मोनसे गोख्रों जाथावना दं दि जुलि जानाय जिउआ जोबोद साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां अननाय आरो मददखौ मिजिंथिनो हायो। नोंथांनि बादायलु आखुआ नोंथांखौ देरहानायाव मदद होगोन। न'नि आबहावाया सोमखोर आरो गोजोनथाव जागोन। गावनि जिउ लोगोरिजों बायजोआव थांनाय समाव आबुङै आखु दिन्थिनो रोखा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। नोंथांनि साना मोजां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि इयुनखौ महर होगोन। न'निफ्राय खामानि मावग्राफोरा गावसोरनि उन्दैफोरनिफ्राय हेफाजाब लानांगोन। बाङाय-नाङै खर्साफोरजों नोंनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। फरायसाफोरा अनलाइन सोंलुफोरनि फिननाय नागिरनो नाजागोन। नोंथांनि रोंमोनदांथिया नोंथांखौ सानसे जाफुंसार खालामबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै थासारिया एसे गाज्रि जानो हागौ। सावस्रिया लोरबां जानो हागौ आरो बेनि फिथाय महरै नोंथाङा खामानिफोरखौ मोजाङै मावनायाव मेंनाय मोननो हागौ। गावनि आदाराव संयम लाखिनानै नोंथाङा नोंथांनि सावस्रिखौ साबसिन खालामनो हायो। नोंथाङा गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागौ। हाबाफोराव जाफुंसार जानो हागोन। राङारि मुलाम्फानि खाबुफोरा गोख्रों जागोन। नोंथांनि सुबिदाफोर आरो सुबिदाफोरा बांगोन। बबेखानि नखरारि आयदाफोराव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि उदां थामोनथाखौ आलादा दोननांगोन। माबा मोनसे बाथ्रानि सायाव जिंगासिनाय थागोन। सोरजोंबा गोनांथार सावरायलायनाय जानो हागौ। गावनि रागाखौ दबथायनो थाखाय गासैबो नाजा। जुदि नोंथाङा न'आव दावराव-दावसिनि जाहोन नङाब्लाबो गोसोआरि गोजोननि थाखाय गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ सामलाय। नोंथाङा बायजोआव थांनानै रां बाहायनायनि मुडआव थागोन। नाथाय जुदि नोंथाङा खालामो, अब्ला नोंथाङा उनाव उनदाहा खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि। दिनै जिउआव सनानि बुब्लिफोर लाबोनो थांगासिनो। हाबा जानाय जिउआव गावजों गाव फोथायनायनि गेजेरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। दिनै नोंथांनि बाथ्राफोरा नोंथांनि बोर जागोन। नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ फेहेरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायगोन। नोंथाङा माखासे मोजां सानस्रिफोरबो लाबोगोन। दिनैनि साना बुटिक फालांगियाव आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोननाय जागोन। मोजां मोनग्राफोरनि थाखाय साना सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। दिनै नोंसोरनि माखासेया जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि साहस आरो साजायनाय नाजानायजों नोंथाङा गोरलैयैनो बेफोरखौ बारग'नो हागोन। जिउराहायारि महरै सुबुंफोरा गाहायनि मावख'गिरिफोरनि थाखाय माखासे सानस्लाबै जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि देरसिन आरो हेफाजाबगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियारिफोरनि थाखाय गोलाव जानथायनि दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन, जायजों इयुनाव मोजां फिथाय मोनगोन। सम्पथि आरो कमिसन लेनदेनजों लोब्बा थानाय सुबुंफोरा हास्थायनाय फिथाय नुगोन। आयआ मोजां जागोन, नाथाय खरसायाबो गोबां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा निला गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरा गावसोरनि सावस्रिनि फारसे गोसो होनांगौ। गावनि जिउखौ साबसिन खालामनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। नोंथाङा मोनसे गिदिर थिरांथा लानो सानगासिनो दं। गथ'फोरजों सोमोन्दो थानाय माखासे मख'जाथाव खौरांफोर फैनो हागौ। मोनसे गिदिर मावथांखिया नोंथांनि खामानियाव फैनो थांगासिनो दं। हरखाब खरसाया नोंथांनि रांखान्थियारि बजाखौ बांहोनो हागौ। जुनियायै सांग्रां जा, जाहाथे नोंथांनि थिरांथाफोरा बेबादि सुबुंखौ दुखु होआ, जाय नोंथांनि सायाव आबेगारि महरै सोनारो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। धनु राशि। दिनैनि साना मोनसे गोमोथाव सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा फिट आरो गोहोगोनां मोनगोन। गोदान मुवाफोरखौ सोलोंनो थाखाय मोनसे जिंगासिनाय थागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बांसिन समखौ नखरजों बारहोगोन। नोंथांनि रुटिनआव सोलायनाय फैगोन। दिनै नोंथाङा न'आवनो संनाय-खावनायखौ मोजां मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि रुजुजायै सानस्रिफोरजों जोबोद गोहोम खोख्लैगोन। मोजां मोनग्रा दावफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मकर राशि। नोंथाङा नोंथांनि फोथायथिखौ मोनफिनगोन आरो गावखौ खामानियाव बावगोन, जाय मोजां जौगाथाय लाबोगोन। नोंथाङा मोनसेनि बांसिन मावथांखिफोराव बाहागो लाफानो हागौ आरो समनि आंखालबो मोनदांनो हागौ। नोंथांनि राङारि थासारियाव जौगानाया रोखा आरो नोंथाङा आयनि मोनसे उफ्रा फुंखाबो मोननो हागौ। जुदि नोंथाङा आनजाद एबा बादायलायनायनि गेजेरजों गावनि थाथायखौ बांहोनो लुबैयो, अब्ला नोंथांनि गोसो होनाय आरो बावसोमनायखौ दाखोमा। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि आबुं हेफाजाब मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। गुबुननि आखाय होनाया जुलियारि जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ, नाथाय सिरि थानाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सेनसिटिभिटिया बांगोन। नोंथाङा रां मोननो हागौ। नोंथांनि मेगन सानाय आखुआ नोंथांखौ दुखु आरो दुखु होनो हागौ। नोंथाङा माखासे बायनाया फ्राय रोखा। नोंथाङा सिमां गोनां सानस्रिफोरखौ नुनो हागौ एबा नोंथांनाव थानाय माबाफोर मावनो हागौ। फालांगियाव खहा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि हाथरखिफोरा जोंखांनो थाखाय थियारि। हरखाबै राङारि मुलाम्फानि खाबु दं। नोंथाङा न'आव मावख'नि खामानिखौ फोजोबनायाव मुखुब जागोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो लुबैयो, अब्ला दानो नोंथांनि सानथांखिफोरखौ मावफुंनायनि सम। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। जुलि जानाय जिउआव खुसिया नखराव मोनसे रंजालु आबहावा सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।
नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।